गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो मोजां दङ। ओमफ्राय मैयाथ' दिवालीमोन, आं मैया ब्लग लादोंमोन, ओमफ्राय ब्लगा आंना मैया जाफुंजोबाखै। ओमफ्राय दिनै आङो आरो गोदान ब्लग बानायफिनलायबाय आरो ब्लगा आंना लेट जासिगोन दे। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना लेटैब्लाबो मोजाङै मोजां आंनि ब्लगखौ जोबजासे नायलांगोन होननानै। ओमफ्राय मैया आङो ब्लग बानायदोंमोन, ओमफ्राय न'आवबो रावबो गैयाना, हासबेन्डआबो रुनि खाथियावसो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय आइयाबो आलासि जाहैदों अन्थाइबारियाव आरो फंबायफोरनाव आलासि जाहैदोंमोन, मामिबो गैया। नोंथांमोना दा ससेब्लाबो नुगोन आरो आं माने मैयानि ब्लगखौ लानानै दोनखादोंमोन नालाय। ओमफ्राय दा आङो नै मैया जेवारि बाथि सावनायबो आं नोंथांमोननि गेजेराव शेयारखौनो खालामहैयाखै। माने हासबेन्डआ मोनानानैसो फैदों नालाय, ब्लग लानोबो माने केमेरा हमनोबो रावबो गैया जादों। ओमफ्राय बिनि थाखायनो आं दिनै गोदानै लाफिनबाय आरो। ओमफ्राय नै दा आङो बेखौ मैया सावखोन्दा आरो गोदानानोमोन, दा सावखोन्दा जाबाय। ओमफ्राय दिनै सावबावनांगौ नालाय, साननै सानथामसोआ सावखायो दिवालीनि नामै। ओमफ्राय दा आं बेखौ सुस्रांनो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायलांबावदो आरोना। दिनै ससे ब्लग बानायबावनोसै आं। ओमफ्राय मैयानि क्लिपखौ एसे नायदो नोंथांमोनहा ना। जोङो जेनेबा मारै मारै थालिर बिफांखौ मारै गाया आरो मा जाया एसेब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन। आरो अननानै प्लिज चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना होदोलाय, आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोनहा। ओमफ्राय नायलांबाय थादो। आंहा नै गार्डेना एसे गार्डेन बानायनानै लादों आं, फुल एसे गायदों आरो जाफुंजोबाखै दाबो। आवगोलथ' बहुद गायोमोन, माने बालायलांबाय दा बिबार गायनो। बिराद बिबार गायोबा फुल गायोबा बिराद फिसा बायदि आबाद खालामनांगौ नालाय, ओंखायनो आं एसेल' गायनानै लाबाय। ओमफ्राय बैथिं दङ एसे आरोना बिबारा आंना एसे नायलाय फुला बिबारथ' बाराखै एक्सुवेलि माबासो आरो बियो न'आव माने सायायाव गायग्राखासो बिसोर गासिबो। बिबार बारा आरोना बिसोरो, नैबेल' बारो बिदि आरो। ओमफ्राय नैखौबो आङो इसिनि गोलाव गोलाव जाबायमोन सिगाङाव लोगोफोर। ओमफ्राय बेखौ आङो बोख्लायफिनजोबनानै ओमफ्राय गायनो बानानै दसे द्रप थादोंमोन। ओमफ्राय दा आङो गायफिननाय जाबाय आरो। बे एसे नै दासो लावबोहांगासिनो, आरो लावोबा इसेसो जागोन, बे मोजां नुगोन आरो। माने आबाद खालामनानै फुलफोरखौ जोथोनै गायनानै लायोबा माने न'खरफोरखौबो समायोना, मोजांबो नुयो। ओमफ्राय समखौनो मोना जायो आं बहुदनो, सानसे रेस्टआनो गैखाया नालाय। ओरै फिसाजों थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ, आरो दखानबो दं नालाय। नोंथांमोनाथ' मोनथिखायो गाज्रि दामोन दखान होननानै बुंबाय थानाय जायो आं। माने हासबेन्डआ मैया लाइटिंखौ मोनायावसो साजायफैनो मोन्दों। आं खोन्थानो सानदोंमोन, खोन्थानो हायासै। दा नैबेयाव एसे होनानै होदों आरो समखौनो मोनासै। ओमफ्राय नेक्स्ट इयाराव आङो एसे मोजाङै बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामफिनसै लोगोफोर। देग्लाय माने हायासै आरोना। नै बेनो, बेयाव एसे मोनायावसो मोजां नुगोन बेखौ, बेयाव एसे समायनायनि होनाय जाबाय आरो आङो। ओमफ्राय बैयाव लामायाव एसे होबाय, बुहुद मोजां साजायोमोन ना गेन्जायासो फट' हमबाय, माबा मबाइल हमगासिनो दे, फट'सो नायलांबाय। गेन्द्रा नङाबा खामानियानो जाखाया। ओमफ्राय देग्लाय गैया, मोजांखौनो बानायनो मोनासै, एसे दुखुबो मोनदों। मैया गाबनो ओंखारलायखाथारदों, बानायनो मोनासै नालाय देग्लाय। हासबेन्डआ मोनानानैसो फैबाय नालाय, सोर बानायनो, बेनो आरो। ओमफ्राय आसा खालामो दा एसे आङो बाथि सावनायखौ नोंथांमोनहा गेटआव सावनायखौ नायदो आरो मारै मारै साव एसेनिखौ आं सुनानै लानोसै लोगोफोर। कारेन्टआव नांहां जाथारबाय, गिलायलाङो आङो। गोजौखौनो बानायनोसै, गोजौआनो मोजां जागोन, बांद्राय हास'बाय थाला। खामानि मावफुबाय थानायावनो आलासि क'क्राझारनि फैबाय आरो आंनि बिखुनजोनि बिनानाव अन्थाइबारियाव आलासि जाहैनो होननानै दहाय खोन्थाखादोंना। दा बिसोरो माबाजों विंगारजों फैदोंमोन खोमा, ओमफ्राय आस्राबारिनिफ्राय जोंनिसिम बेटारि गारि लानानै फैबाय आरो। बे बेटारि गारिजोंनो आइयाबो थांफागोन नालाय, ओमफ्राय दा आइयाबो थांफासिगोन आरो, मामिबो आइबो। नायजाखाया लोगोफोर, माने बान्दोबो थेहैदों, नानि बान्दो। ओमफ्राय नै
हासबेन्डआबो सोलाबा नालाय दा बबावबा थांनांगौ ओंखायनो बेखौ गायनानै लाखाबाय नै ओरै बेखौबो गायनानै लाखानो नागिरबाय आरो ओमफ्राय नै आइमोन क'क्राझारनि आलासिफोरबो फैदों बिसोरो बै अन्थाइबारियाव आलासि जाहैनो नागिरदों नै फिसाजोबो थांफागोन नामा न' गानहैदो लेथ्रासो आङो आबैजों गानजायो थांनो बिफां सनानि बिराद लेथ्रासो दे नै लेथ्रा थालिर बिफां गायनानै लाखानोसै आरो दा बुहुद लाइटिं साजायबावनांगौ ना बेनो आरो खुन्थिया गायनानै लाखाबाय नै ओमफ्रायो नैबेखौ बेयाव होनोसै आरो हो गया रे हो गया ayo sermatayene रा नै बेबायदि खालामनांगौ सोरबा सोरबा रोङा खोमा खाबथाबलाबायनानै होयोना खाबथाबनांगौनि खुनु माबा गैया आरोना खुन्थिया दोना होबानो जायो निउ आइडिया होनो निउ आइडिया बयबो खालामखायो आइडियाखौ आलासि जाहैनोसै आलासि जाहैनोसै बिराद आलासि जाग्रा जाबायलै क'क्राझारनि मानसिया गाज्रि जायोनो साफासो जायो दा खोमसि नुदोंलै सिनायाखै थांदोलै गैला ओमफ्राय सावनोसै मोनाबायानो लोगोफोर नोंथांमोनहा नुखाबायना खोमसि जाजोब्बाय दा आङो एसे मोनाबाय नालाय बेखौ दा लामायाव सावहैनोसै आरो ओमफ्राय सावनांगौ खिनि अबाव सावनाय जायो सावनोसै नायनोसै आरो फिसाजोआ नै लोगोफोर नायलायदों नोंथांमोनखौ ओरैनो हरलाय मा एसे हेल' लोगोफोर एसे ओरै जाहर मोखां जाहर आनै मानसि हेपि दिवालीनि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर थाव होनोसै दा नै हेल' लोगोफोर आं ललिपप जादों दे ओमफ्राय बेयो होनबालाय बेयो ओमफ्राय आरो दे रायलायबावदो रायलायदो जाबाय सावखांबाय आयौ सुइटिजों आंजों सावहैसै बिमा फिसा ना सुइटि ना सावहैसै ना हेपि दिवाली बयनिसिमबो होनलाय हेपि दिवाली बयनिसिमबो फै दे होनहरदो बे आनैमोनखौ हेपि दिवाली बयनिसिमबो आब'मोननो हेपि दिवाली बयनिसिमबो आब'मोन दादामोन आदैमोन मादैमोन जोङो दिवालीनि बाथि सावहैसै ना दिवालीनि बाथि सावनोसै थांसै लोगोफोर Pangdamdam. Rubal dah sokyo. Ah, udah ya. Rada rada, yurka. Kita kau naik ras nih sebenarnya.
Ang bato wala. Ang bato na lang. Ang bato na lang ano. Abi. बेयावबो दरखं मोखां मोखां मोनसे होनोसै आरो Bebe. Tangde. मा 왜 그러시 캡처프라? 합주물. I don't see me that's good now. 우리 마그리 치킨나 할라네 마미고 아니 치킨 하나 Happy Diwali. Happy Diwali. 해피 디발리 보이니신바 लादो मामियाबो लादो नैबे बुमा लाबोदोंमोन दहाय माबा सामब्राम गुफुर. नै नै नोंदां नाय दे नै आइजे Kopne. नै नों मारै खाख्लाय न' देनाय देनाय बाव गारनाय नै मेरला नै माबायदि इन्टारेस्टार सावनो लोगोफोर सावनो इन्टारेस्ट सावबाथाय फैबावबायना लाथ'ले आं मालाबा देनाय देनाय सावबा टेप थाब आयै लोगो सावबा टेप थाब ना दे हादो जावन हादो बेयावनो आंहा गिबावो ओमफ्राय नै लान्जाय दंलायलायो देन्जारसो बुमा नांफैलायबाय मामि नै नोंखौ नुवासैथ' थांनाय मामि थांनाय नांफैलायबाय नाङा लान्जाय उन्दैखौ गावफ्रागोन गथ'आ गावबावो सिखाया फैदो बुमा गावनो हैद दबावबा बुमाया माबा सामब्राम मुवा खै थाखा गावदो नोंहाबो दिपालिनि नामाव आबाव फांसिना Tidak. Lagi. Nah, itu langsung dari mana? 아침에 먹는 거 맞지? Oh, itu bisa. सान्दुङाव फोर Ayo, coba kan. Ya, kamu pakai deh. Makan. 아침에 주우라. Makan. Ini sampai begini musaja. Sama. Ini musaja begini. Alah. Itu nggak sampai. 아침에 그래라. 그러니까 사과씨. 아주 집어내야. 게임 쳐보죠. 우리 청년. 우리 가슴도. 됐다. 아유. रोंबाय मामियाबो मैयाथ' बिराद माबा सावदों आरो होनबाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो हायासै दिनै गैला बमाया जोबजोब्बाय बमा दङ एक्सुलि बमा दंलै बेखौ गावदो एटमखौ बमाया दङ मा बमा सिखारलै आं गावनो हाया दा मालाय हासबेन्डआ गावसिगोन बियो गावखौसो हौवाफोरनि खासो नालाय बियो हिनजावफ्रा बिदिया गावजायो जेबो नंथ्रा दे ओइ मोसालायबावदोंसो उन्दैफोरनो बिदिखौनो बायना होनांगौ एक्सुलिना हैद आव दंबावोसो बमाखौथ' जानो हाया नालाय लाबोबावबा हामगौमोन जोंसानिबो दंखायो दिवालीनि मोसानाय आर'नाइसो नांगौ हेपि दिवाली जोंसानि आगैसो नामा नै आंनि बिदि लाबोदो हेपि दिवाली 해피 디와리. 사신다든다 लोगोफ्रा दिनै दिनै आर'नाइ गांनै सोलायनानै कमेन्ट हरबाय थायो गावबो स्क्रिनशट खालामनानै हरो फाथायहरो बिसोरो एखमबा आंनि ब्लगाव नुजायो नालाय हामादै आं गानि नुजानानै हेपि दिवाली बेखौ खननानै थेंक इउ जाबाय नाम सावदो मा मोनसे ओइनिफ्राय सफैनि गाहायाव नैलाय नै फैलाय बेहाय
नैबेयासो खिख'फ्रा केन्द्राया जोंखौ खेबबाय थाबायना लोगोफोरा ओमफ्राय बे थाफानो मोनाखै भिडिअ'आवनो ओंखायनो लाफाबाय नै ओरैबायदि फ्रि नुबाय मोनायाव माने मोजां नुवा जों लाइट खाथियाव थानानैसो खेबजादों आरो दा दे एसे भिउवार्सफोरखौ बुंहरदो गेन्द्रा नोंबो नोंनि खुगाजों जेनेबा एसे बुंहरदो हेपि दिवाली एसे खाथियाव फैनानै बुं हेपि दिवाली ओमफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय मा एसे बुंबावदोब्रा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो भिडिअ गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो बिथांनिखौ आंनिखौ औ ओमफ्राय जायहा साबस्क्राइब खालामखानाय बेहा कमेन्ट होदो कमेन्ट होबा बिराद मोजां मोनो बिथाङा कमेन्टखौ फरायनो बिराद मोजां मोनो गावनो फरायो गावनो मिनियोबो ओमफ्राय मोजां मोनो बयबो मोजां मोनो जानांगौ जायहा साबस्क्राइबारखा बिसोरो कमेन्ट खालामना हर माने कमेन्टनि सायाव मोनथियो जेनेबा आंनि ब्लगा जादोंना जायाखैना आरो एखमबा आंनि ब्लगावबो एसे भुल जानो हागौ नोंथांमोनहाबो बुंनो माबा थायो नालाय जेनेबा खोन्थाहर आरोना ब्लगफ्रा जायाखैबा ओमफ्राय मोजां रावजों बुं गाज्रि रावजों दा बुं आरो बेबायदि देग्लाय लाइटिं होनो हासैलै सोलाबासै सोलाबथाराखै खालमासिफोर एसे मोजां बानायसै ना लाइटिंआथ' मेरला दंखाजोबो आंनाव बायदिबो दंखायो सोंनोसो हायाखै लगायनो हायासै फिथाइनि बिराद मोजां दंमोन आरो थांनाय बोसोराव नोंथांमोनहा नुदों जानो हागौ बेखौनो जों मोजाङै जोथोनै दोनो नालाय ओमफ्राय देग्लाय होनबाबो होनोनो हायासै नै बेफोराव होबाय आरो एसे एनै सोलाबाखै टाइमखौनो मोनाखै बिदि जादों आरोना बेनोसै